बर' हारिनि रायजो-राजाफोर आंनि मुङा प्रकाश नार्जारि नोंथांमोना नायदों बिएम सेटआप चेनेल आं मोनसे बाथ्रा बुंनो सानदों बे बाथ्रानि सिगां आङो बे बाथ्राखौ बुंग्रोयोनोखि बड'लेण्ड स्टेटनि थाखाय जों मुभमेन्ट खालामनाया गोदो गोदायनिफ्रायनो खालामदों जोंनि बिफा आरो जोंनि आबै आबौमोनहाबो बे समावनो जांख्रिथाय आरो बेखौ खोनानो मोनबोदों दिनै आं मोनसे बाथ्रा बुंनो कि जोंनि माखासे सुबुंफ्रा फिथाइखौ मोनैनि सिगांनो भाइरेल खालामनानै प्रब्लेम क्रिएट खालामनो सानो आं खोनानाय मथे फाइनाल स्टेजाव सहैबाय होनना बुंदों बाट बेखौ खोनानानै आं दोनथ'दोंमोन बाट माखासे सुबुंफ्रा खोनानानै बेखौ फेसबुकआव ससियेल मिडियायाव भाइरेल खालामनानै मोनसे प्रब्लेम क्रिएट खालामनो सानो कि गुबुनफ्रा खोनानानै बिनि सायाव हेंथा प्रटेस्ट खालामथों होननानै वेलकाम खालामनाय जायो जोंनि बर' हारिनि माखासे सुबुंफ्रा अके फाइनाल स्टेजाव सहैदों बाट फिथाइखौथ' मोनाखैना माबा फिथाइ जागोन बेबा माबायदिबा जागोन एग्रिमेन्टआवबा माबायदि लागोन सोर आफादजों एग्रिमेन्ट जागोन स' बेयावबो माखासे खोथा दङ एग्रिमेन्ट जाय लानाय बयबो लानो लुबैयो बयबो लानो लुबैयो बेथ' बे आरो जों बर'फ्रा जाय फिथाइखौनो मोनाखै बे फिथाइखौ दावराव खालामनानै जे मोनबाय होननानै माखासे सुबुंफोरखौ नोंसोरो मा सानो कि बर' राव रोङा बिसोर फरायनो रोङा बुंनो गोनां जायो पार्सनेलि बाट बिसोरबो जोंनि बाथ्राखौ बुजियो बिनि थाखायनो आङो बेखौ होबथानो थाखाय बयनिसिमबो खोमायाव थांनाथ' बुंहैनो हाया स' ओंखायनो नोंथांमोना एसे बुजि थाल्ला एसे बुंनायफोरखौ स' आं आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय बे पार्सनेलि आं बेखौ खोन्थाखागोन जुदि जोंनि बड'लेण्ड स्टेटआ जुदि जाबायबा माबा मोनसे इउटिसियानो जा बड' कसारि अट'नमास काउन्सिलानो जा बा जोंनि बड'लेण्ड स्टेटनि जाय डिस्ट्रिक्ट एरिया बेयो एक्सटेन्ड जा बारायनाय सनितपुरानो जा बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआनो जा जों धेमाजियानो जा बा जोंनि बुरलुंबुथुरनि खोलाहा थानाय माखासे डिस्ट्रिक्टआनो जा नगावआनो जा स' बेफोरखौ खोनानो मोनगोन बेयावनो खोनानो मोनगोन बे चेनेलावनो खोनानो मोनगोन बाट बेखौ दावराव खालामथ' नाङा स' मोनसे बाथ्राया जाहैबाय कि थांनाय जानुवारि माने 11 जानुवारि 2020 मायथाइनिफ्राय जाय CAB बा CAA सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट बेखौ उनावहाय सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल जाय सिगाङाव सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिलमोन आरो बिनि गेजेराव एक्ट खालामबोबाय बिखौ हाथायनानै एक्ट खालामबाय रुल स' डिसेम्बर 11आव बेखौ पार्लियामेन्टआव एप्रुभ खालामदोंमोन लिरनानै होदों आरो बिनि गेजेराव गोबां मानसिफोरबो थैबाय एटलिस्ट 26 पिपोल माने डाइ इन इन्डिया बे प्रटेस्टनि थाखाय CABनि थाखाय बिनिफ्रायबो बांसिन जानांगौ बाट माखासेखौ माने खोमानो नागिरो दोनखुमानो नाजायो सरकारफ्रा जोंनि आसामाव गासै 7बासो थैबाय होननानै खोन्थादों बाट बिनि गेजेराव बाराबो जानो हागौ नाय लोगोफोर बे रुल्सआ 11 थांनाय मैयानिफ्राय जासिगोन होननानै बुंदों निउसाव होनाय मथे दा डिसेम्बर 13आव ल' हिसाबै जोंनि प्रेसिडेन्ट अफ इन्डिया रामनाथ क'विन्दआ साइन होदोंमोन स' बेखौ 11 डिसेम्बराव पार्लियामेन्टआव एप्रुभ जाबाय बेखौथ' बयबो माखासे जायफोर मानसिफ्रा फरायदों बेखौ मिथिगौ जानांगौ बिराद दावरावबो जाबाय गोबां बुलाय आरो गारि सारि बुख्रुबनाय जाबाय गारि सावनाय जाबाय आरो JNU माने जवाहरलाल नेहरू इउनिभार्सिटि बेवहायबो गोबां मानसि बुनाय माल माथा बुख्रुबना थांनाय बेफोरबायदि जाबाय आं बेखौनो बुंनो सानदों कि नोंथांमोना माखासे बाथ्राखौ बेखौ लानानै टेनसन गैयाबो जानो हागौ कि बर'फ्राबो होखारजागोन ना जाया आं बिराद टेनसन जायो मानो होनब्ला माखासे सुबुंफ्राबो जोंनि बर' हारिनि गेजेराव गोदो गोदाय समाव न' सावजादोंमोन बे न' सावजानायाव डकुमेन्ट्सफ्रा सावजाजोबदोंमोन बाट बिसिनि बिमा बिफाफ्रा बे डकुमेन्ट्सखौ खालामफिननो हायैनि बा रोङैनि थाखाय जाम्बा जाम्थानि थाखाय बिसिनि फिसाज्लाफ्रा बिसोरनि बिमा बिफानि मुंखौबो गामियावसो मिथियो ओरैबायदि बाट डकुमेन्ट्सआव नामा ओरैबायदिमोन जा बिसिनि बिमा बिफाफ्रा थैनानै थांबाय दानाबा बिनि उनावहाय मा जाबाय खोथाया कि बै बे जाय बिमा बिफा थैना थांबाय बिसिनि नामा गामियाव बोरलां बसुमतारी सानना ला सापस बोरलां बसुमतारीमोन बाट डकुमेन्ट्सआव खोरोमदाव बसुमतारी जाहैबाय दा बिथाङा बिनि फिसालाया बोरलांसो मिथियो आरो गामिनि मानसिफ्राबो बोरलांसो बुंबाय स' बेयावहाय जाय माखासे मानसिफोर जाय मिथियो बिसोरबो थैना थांबाय दा खोन्थानो रोंला स' बेयावहाय बिसोर डकुमेन्ट्स गैयिनि थाखाय खारनो गोनांनि बायद' जानांगौ बायदि आं बेफोरबायदि सानो बेखौ गिनानै आङो एसे बोरैबा दुखु मोनो दा CABआ बुङोबा CAA सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल बेयो बुङो कि 31 डिसेम्बर 2014 मायथाइनि सिगां जायफोर मानसिफ्रा 6 इयार्ससिम थानाय जाहैबाय बा दा रुल्सआथ' बिदि जाबाय गोदोहायथ' 11 इयार 12 इयार्स थाथारनांगौमोन दा बिसोरनो दा थामोनथानि मोनसे माने सिटिजेनशिप होगोन स' बे सिटिजेनशिपखौ लानानै गोबां दावराव जादोंमोन कि जोंनि आसामाव आरो फुरा भारतआवनो जादोंमोन फुरा भारतआव बुंनाय मथे मुस्लिमफोरनि बांसिनानो गोहोम खोख्लैदोंमोन आरो बेवहाय बाट आसामाव जोंना हिन्दुआनो गासिबो मानो होनबा बेवहाय माखासे मानसिफोरखौ लाबोनाय जागोन नालाय माने जायफोर दंखायो माखासे मानसिफोरा बेखौबो लिरनानै होखायाखै गभर्नमेन्टआ कि जायफोर मानसिनो एप्रुभ होगोन बिथांमोननि न'खरनिफ्राय रावबो फैनाय नङा आफगानिस्तानानो जा पाकिस्तानानो जा बिसोरनिफ्राय फैनाय नङा बेखौथ' लिरनानै होआखै बिसोरो लिरना होनायमोनबाथ' मोनसे खोथामोन कि माबा मोनसे पाब्लिकफ्रा मोनसे सानगौमोन बाट दायोथ' एप्रुभआनो जाखाबाय
दा सरकारफ्रा 11 जानुवारिनिफ्रायनो लागु मैयानिफ्रायनो इसु खालामबाय होनना बुंदों। दा बबेसिम सहैगोन बेखौथ' मिथिला, दावरावाथ' जाखाबायानो गोबांनिफ्रायनो। दा आसाम सरकार बिजेपि सरकारखौबो हाथायनाय, रिमुभ खालामनाय, बोखारनानै गोदान माने पलिटिकेल दाफिननो नागिरनाय, जोंहा जुबिन गार्गमोनहाबो बानायनो नागिरदों। बिथांमोनाबो गोबां पलिटिकेलाव इन्ट्रेस्ट दं बायदि मोनदां बिथांमोनखौ, सानसेयावनो डान्स मारिनाय बेफोरबायदि आरोना। स' बाथ्राया बेसोखि जोंनि बर' हारिनि मानसिफ्राल' थांनो नाङा, जियानो जाया मानो। आरो दा मुस्लिमफ्राथ' माखासे 6 माइनरिटिस रिलिजन कमिउनिटिस आरोना, जाय 6 रिलिजन कमिउनिटिस, सिख दङ, ख्रिस्टान दं, बुद्ध दङ, हिन्दु दङ, इरान दङ, बिसोर गोबां दं आरोना ख्रिस्टानफोर। स' बिसोरखौ होनाय जागोन आरोना, आरो बिसोर बेवहाय सिटिजेनशिप होनाय जागोन। माखासे 6 माइनरिटिस अफ मुस्लिम बिसोरखौ होनाय जानाय नङा होननानै बेखौ होदोंमोन। बिनि थाखायनो माखासे मुस्लिमफ्रा दावराव जादोंमोन। दा आं बेखौनो बुंखाबाय, दाबो आं बेखौनो बुंसै कि जोंनि बर' हारिनि गेजेरावल' इसेबां प्रब्लेम जानो नाङा। दा माखासे सुबुंफ्रा बेखौ एनआरसिफ्राव फैयाखै, लिस्टआव फैयाखै, बेसेबांबा लाख जोंनि बर' हारिनि सुबुंफ्राबो फैयाखै बे एनआरसिआव लिस्टआव। स' बेखौ बोखारनो थाखाय, बेखौ प्रब्लेमखौ सल्भ खालामनो थाखाय जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा खस्थ' खालामनांगौ, नाजानांगौ, आरो खालामदोंबो जानांगौ। बाट देखायनायजोंल' जानाय नङा, गोबां बेवहाय थांनांगौ, खामानि मावथारनांगौ फर्सलि, नङा होमबा? अब्लासो बेवहाय जों हेल्प मोनो। दा आंनि दुखुआ बेनो कि जोंनि बर' हारिनि माखासे सुबुंफ्रा बेफोरबायदि जाथाय जानो नाङा। माखासे सुबुंफोरना आं बेखौ मिन्थियो कि बिसोरना डकुमेन्टसानो गैया, माखासे सुबुंफोरनाव भटार कार्डआनो गैया, बिसोरखौ मा खालामगोन? दा बे जोंनि बर' हारिनि मानसिफोर, मिथिबायना रायजो राजाफोर। स' जों बिसोरनि सायाव जों साननांगौ गोनांथि। आं बेखौनो बुंनानै दोनथ'नाय थाबाय लोगोफोर।